खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। फारियै नायलांदो। 1 नाम्बाराव दङ। मैया थांनाय 9 अक्ट'आव बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारजों लोगोसे गासैबो खौरांगिरिफोरजों खौरांगिरिफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनांगौनि सायाव सावरायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिखौ क'क्राझार बिगियान फरायसालिमायाव खुंफुंलाङो। बे हाबाफारियाव खौरांगिरिफोरनि गासैबो जेंनाखौ सुफुंना होनांगौनि थाखाय बिटिसि खौरांगिरि गौथुमनिफ्राय गोसोखां बिलाइबो होनाय जायो आरो गासैबो जेंनाखौनो हागौमानि सुफुंना होनो नाजागोन होननानै बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ रादाय होयो आरो बिटिआर हालामनि खौरांगिरि गौथुमनो नोगोद 10 कौटि रांनि अनसुंथाइ होगोन होनना मानगोनां प्रमद बर' सारा बुंलाङो। नैथियाव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया फैगौ 11 जानुवारि समबारखालि गासै रायजोनि गिबि मन्थ्रिजों सावरायगोन। माखासे गोनांथार आयदाफारि लाना सावरायगोन गाहाय मन्थ्रिया। सावरायनाया बेलासिनि 4 रिंगायाव जागोन। फोथायथाव सोंलुनिफ्राय मोनथिनो मोननाय बायदिब्ला बे सावरायनायनिफ्राय गासै गिबि मन्थ्रिफोरा बाहागो लागोन। थामथियाव मोनाबिलि पिकनिक स्पट लावखार ओंखाम जाग्राखौ फिन बेखेवफिनबाय। खोनानो मोन्दोंमोन मोनाबिलि पिकनिक स्पटआ बन्द जाबाय होनना। नाथाय बिखु बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिना होबाय, नंगौ साननै सानथामसोआ मोनाबिलि पिकनिक स्पटआ बन्द जाथ'ना दंमोन। मानो होनोब्ला माखासे खामानिनि थाखाय आरो माखासे मावबावनांगौ हाबाफारि दंबावोनि थाखाय आरो बे हाबाफारिखौ मावफुंजोबथ'नो हाथ'यैयाव साननै सानथामसोखौ बन्द खालामथ'नाय जादोंमोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिलाङो। ब्रैथियाव लादाखआव चीननि सासे रौनिया हमनो मोन्दों। भारत आरो चीननि गेजेराव सिमनाखौ लानानै बेले बेजे थासारि सोमजिबाय थानाय समावनो भारतनि रौनियाया मैया थांनाय 9 अक्ट'आव चीननि सासे रौनिया हमनो मोन्दों। लादाखनि लाइन अफ एक्चुएल कन्ट्रलाव हमनो मोनो चीननि रौनियाखौ। खौराङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला चीननि पिपल्स लिबारेशन आर्मिनि सासे रौनियाया मानि जाहोनाव आरो मा थांखि लानानै LACआव हाबफैनाय बेखौ लानानै संदांगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। बाथियाव आसामनि बकाजान हालामनि रायजो राजाफोरा फेक डक्टर हमनो मोन्दों। खौराङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला गावखौनो MBBS होननानै गामि गामि हाबनानै सिकित्सा खालामहैयोमोन, जायनि मुङानो जाबाय नुरुद्दिन आहमेद। दथियाव मैया थांनाय 9 अक्ट'आव मोनाबिलिनि 7:30 जानानै थांनाय ISL जोलुर बादायलायनायाव बेंगालुर FCआ इस्ट बेंगलजों जेननो गोनां जादों। इस्ट बेंगलआ गरसे सोनानै बेंगालुर FCखौ फेजेननो हादों आरो दिनै बेलासिनि 5 रिंगायाव चेन्नाईनि हेंथायै उडिशाजों गेलेनायखौ नुनो मोनगोन आरो मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव जेमशेदपुरनि हेंथायै केरेला ब्लास्टार्सजों गेलेनायखौ नुनो मोनगोन। स्निथियाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि गाहाय बिजिरगिरि जागोन गागि बिजिरगिरि सुधांशु दुलियाया। मख'नो गोनांदि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि गाहाय बिजिरगिरि अजय लाम्बाया आजिरा लाखांनायनि उनाव थांनाय 2020 मायथाइनि सेप्तेम्बर दाननिफ्रायनो गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि गाहाय बिजिरगिरि बिबान लाथ'दोंमोन। बिजिरगिरि नंमाय कापाम क'टिश्वर सिं बिथाङा। दाइनथियाव दुखुनांथाव खौरां क'क्राझार जिल्लानि बासबारि गामिनि BA 5 सेमिस्टाराव फरायफुनाय बिथराइ ब्रह्मआ थांनाय 7 जानुवारि फुंबिलिनि 11 रिंगासोआव नखरनि मानसिफोरनो जेबो खोन्थायालासे बहाबा ओंखारलाङो। नखरनि मानसिफोरा हाजासे नागिरसेयावबो मोननो हायाखैमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा मैया थांनाय 9 अक्ट'नि बेलासिनि 3 बाजिसोआव गंसे दालांनि सिङाव बिथराइ ब्रह्मनि गोथै सह'खौ दैयाव गोजावना थानाय नुनो मोनो आरो गंसे स्कुटिजों लोगोसे बिथराइ ब्रह्मनि गोथै सह'खौ बोखांनाय जायो। गुथियाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारआ सेटारडे आरो सानडेआवबो वार्किं डे जागोन बुंदों। माने गासै दिनावनो वार्किं डे जागोन होनना गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव रायजोफोरनो मिथिहोदों। जिथियाव इन्ड'नेसियानि जाकार्तानिफ्राय पन्टियानाकसिम बिरनाय श्रीविजया मुंनि बिरखंआ बिरनायनि 4 मिनिटाव 10,000 फुट गोजौ अख्राङाव गोमायो। बिरखंआव गासै 12 दावबायारिफोर दंमोन होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।